बा दालि खाथायाबो बानायनो। हेल' गाइसमोन, आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। जों दा न' खाथियाव हाबायाव दंफैयो। संनाय खावनायाव एसे बाहागो लाफैदों जों। औ, संनाय खावनायाव। बेदर एवखांबाय दा। दालि ओंखाम एसे एवखांजोब्बाय। दा अखा हाना होदों। अखाया बिराद दिस्टार्ब खालामबाय दा, बिराद दिस्टार्ब अखाया। बोथोराबो बोथोर माबायदि जाखो, उफाय गैया, खस्थ' मस्थ' जोङो संना खावनानै खुरनानै जाहोनांसिगोन रायजो राजाफोरखौ। रायजो राजाफोरखौ ना। मा खालामनो ओमफ्राय? दे होमबा भिडिअखौ नायलांदो गासिबोना। ओइ बाबु, माथो मावथि जाथारबायब्रा दानालाय, मा खालामदोंब्रा? दै सोदोंलै नै। रेडि जाजोबखाबाय ना बाबु? जाबाय जानाया, दा साराय लांनो नागिरदों जों। नोगोर अलसिया नैबे मावथि सानो नों मावाथ' बेयो। बेयो। माबायदिलै बे मानसि दा? नोंथांमोनहा मा खामानि मावखांजोब्बाय? मावाखैलै, जोंना दाबो जायाखै। जिरायनाल' थायो बा जाजोब्बाय आथिमंगलनि। सयाबिन फ्राय एवग्राखौ नायदो, एक्सपिरियेन्स गोनांखा बिथाङा। सोरनिबा हाबाफ्राव संग्रा खावग्रा नांगौबा। आरो नोंहालाय? सरायबो सोरबा आलु। बेना माबासोलै आलु लाब्रासो, हाब गोरोंखा। ओरैजाय दालि होजोब्बाय। बाहाय मा खालामदों नोङो बे माबिलाय? दालि जहल। संनोबा रोंना रोङाथाय? रोङोरा दा, जानाया जानायबा जाबाय नोङो, बेसे गोथाव नुवाखै? सोरनिबा हाबा ओइ गोदौखौबाय, साखिनायदो। अबावबा संनो लेंफैबा रोंगोन दा? हायो, जेबो नङा, आं अनेक हाबायाव संबोखाबाय। आदसा, दे। मेरगा नंखाया दा सालाया। आरो बैसोर सेंग्राफ्रालाय? आं संख्रि बाबबानोसै आसा। नोंथ' दहाय माबासो संदोंमोन। टमेट' चाटनि। ए। दालियाव नै नोगोर बरिया। बे सामब्राम गुफुर। सामब्राम गुफुर। थाव गुबैजों ज्रेम ज्रेम अबाव। बेदर एवनो नागिरदों, बेदर। बेखौ अबाव होयो? बावहर एसे। जाबाय। एसेबाव जाबाय। अमा बेदरनि। दायो होनसै। गुजियो। सामब्राम गुफुर एवबाथाय आराम। आबजों एवग्रा बायदि एवदोंलै होनसिगोन रा होमबाना न'आव मोनामहैबा। ओइस। ओरैजाय टमेट'जों सयाबिनजों, ओमफ्राय नैबे कबि आलु लाब्रा, बेखौ जानो होननानैसो फैयोना हाबाफ्राव, बेनि थाखायसो जाफैयो रायजोफ्रा। बेदर होबाय, बेदर। रायजोनि जानाय। बानलुखौ एवफाखानांगौमोन दहायनो। रायजोनि जानाय। नांसो मोनगोन बे बानलुखौ। बा दालि खाथायाबो बानायनो। गावनो बानायदों बिथाङा दालि खाथाखौबो। रोंजोबो होनखाबायलै, गासिबो आखा फाखा। बर'नि ओंख्रि संनाय लाब्रा बेसो दा बानायनाया हाबानि। दाबो खालामाखै। बै बाजैखौनो। गोमोखांबायमोन। आदाया ओंखाम हायरंगासिनो। मानि ओंखाम होननाय? मानि ओंखाम नोंनि हाबानि नामा आदा? रायलायनो सोरनि हाबानि खोन्थाद' आदा। मिथियालै। आथिमंगलनिनो। जोंना फंबाया पेपार बबाय, जोंना फंबाया आयु। ओंखाम जानायनि लाहार फाहार। दे बुद' बोलादोरा। औ मोजां मोजां। आयु। मारै फिसा फिसा जाजोबखो नोंनालाय? ना गुरग्रासो। बै गिदिरखौ आं गिदिरखौ। नैबाव हिनजाव गोदान हौवा गोदान ओरै फट' खेबदों। दा जों जानो नागिरबाय नैबे बे आलु कफि लाब्रा, टमेट' सयाबिन, ओमफ्राय नैबे ना भाजा, अमा बेदर। थगायबाय। बे बानलु, नैबाव संख्रि, नैबेयाव दालि, ओमफ्राय ओरै फंबाया जागासिनो। हारा गैयै बेदर दंबावो। हारा गैयै बेदर दे जाना हो। नायाबो सुजेंगौमोन। जालाय। जाजायो। एकदमबारे टेस्टफ्रा माबायदि खोन्थालाय एसे जानायनानै। रोंनानै बारा नामखौ मिथिया आं गोथावफोरनिखौ। जारलासो जागोन। गोदै गोथाव बेखौ बारा मिथिया दा। जाजोब्बाय होमबा। मा मामोन आइटेमफ्रा? आइटेमाथ' ना दंमोन, नाखौ जाबाय। सुवा देखायलाय, सुवा सुवा। बोरो? ओमफ्राय नैबावबो दं सुवा। जाबाय। ओमफ्राय नै अमा। बोरो हाला बेखौ जानो? हागोन, प्लेट मोनथामसो जाबाय जानाया। ओमफ्राय हाबावगोन? बिलाइ प्लेटआ नै खोन्था प्लेटखौ। नांबावगोन? नांला। मानि बायदि नै। दा जोंना बाहारा निमन्थ्रसो मोनबाय नै, निमन्थ्र लाखिनायाव गोग्लैबाय जोंहा। आलदा नङाबा जायो।